थारैनो बिटिसि हालामनि थाखाय जोबोदनो मोनसे दुखुनांथाव सान होनानै जों मख'नांगोन जाय जाथाया सिगांनि सानफोराव एबा 5 बोसोराव बे जाथायफोरा जानो थाङाखैमोन एबा जायाखैमोन नाथाय बे समाव मोनसे दुखुनांथाव जाथाय सोमजिखांदों बिटिसि हालामाव थारैनो बेखौ जों सोंखारिनांगोन मानोना बे समाव जोंनि गासैबो एबा बिटिसि हालामाव सोरजिजानाय जायखिजाया मुवा बेसाद जायखिजाया नेरसोनानो एबा जायखिजाया फसंथानानो जोंनि थाखाय मोनसे गोग्गाथाव आरो बेनिनो नेरसोन महराव बे समाव बिटिआरनि एबा प्रमद बर' दैदेननाय सोरखारनि समाव कारिगाव मोनसे हाबलांग्रा गेट मोनसे बानायदोंमोन जायखौ बे समाव बयबो रायजो राजाफोरा नुनो मोनदों एबा बे समाव रायजो राजाफोरा बे जायगायाव फैनानै सेलफि लानायजों लोगोसेनो गोबां सुबुंफोरानो बे गेटखौ नायनानै मुहिनांखौ नुनो मोनदों आरो बे जोंनि थाखाय जोबोदनो मोनसे सम्पदखौ जों मख'नांगोन आरो बे समाव बे कारिगावनि गेट बे कारिगाव गेटनि जे बे समाव अन्थाइ खाम्फानि जाखिनि नेरसोन बे नेरसोनखौ बे समाव बोखारनाय थासारिखौ नुनो मोनदों एबा नाम्बार जे जाखिनि बेवहाय बेखेवनायनि अन्थाइ खाम्फानि मुंफारि बे मुंफारिखौ बोखारनायखौ बे समाव नुनो मोनो बे जोबोदनो मोनसे इनाय हाबा होननानै जों मख'नांगोन बे समाव नोंथांमोना नुनो मोनदोंमोन जे प्रमद बर' बे प्रमद बर'आ थांनाय 30 जुलाइ 2025 इं मायथाइयाव बे गेटखौ बेखेवना होदोंमोन आरो बे बेखेवनाय गेटआव आसामनि मन्त्रि बिथां उरखाव गोरा ब्रह्म बिथाङा बाहागो लादोंमोन बिथां आकाश देब आइएएस बिथाङा बाहागो लादोंमोन लरेन्स इस्लारि बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन आरो थिग बेबायदिनो 30 जुलाइआव बेखौ समायना भाबै बेखेवना होदोंमोन एबा बयबो रायजो राजाफोरनि थाखाय बेखौ बेखेवनानै होदोंमोन आरो बे जोंनि बे सम्पद बे बिटिसि हालामनि थाखाय एबा बिटिआरनि बे सम्पद आरो जायखौ नोजोर बोनानै बे समाव रैखाथि होनाया एबा रैखाथि होनाया बयनिबो बे बिबान आरो बे समावनो नोंथांमोना नुनो मोनदों मैयानि समाव जे सिनाय मोनि सुबुङा बे समाव बे नाम्बार एबा बे समाव अन्थाइ खाम्फानि जे नेरसोन एबा जाय गायसननाय जे फसंथान बे फसंथाननि लिरनाय जे लिरथि बे लिरथिखौ बे समाव बोखारनायखौ नुनो मोनदों एबा बे समाव हुखुमनो नाजानायखौ बे समाव नुनो मोनदों थारैनो बेयो जोबोदनो मोनसे दुखुनांथाव बाथ्रा जाय जोंनि सम्पद बे सम्पदखौ जाय बानायदों बे बानायनायनि मोनसे नेरसोन महरै जेराव अन्थाइ खाम्फा गायसननायनि मुं फारिथाय बे मुं फारि थानायखौ बे समाव बोखारनाया जोबोदनो मोनसे सोंखारि जाथाव थारैनो मख'नांगोन जे प्रमद बर' दैदेननाय 5 बोसोरनि सरकाराव नाथाय बेफोरबायदि थासारि माखासे समाव जोङो नुनो मोनाखै नाथाय हाग्रामा महिलारि एबा आथिखालनि जे सोरखार बे सोरखारनि समाव जों माखासे थासारिफोरखौ नुनो मोनदों नोंथांमोना मिथिगौ जे जेब्लानो हाग्रामा महिलारि बिथाङा सोरखाराव फैदों एबा पावाराव फैनाय लोगो लोगो जों नुनो मोनदोंमोन एबा समाजारि बिजोङाव मोनसे भिडिअ गोसारदोंमोन जे प्रमद बर'नि मोनसे मुं फारि थानाय एबा मोनसे नेरसोन बेखौ हुखुमोरनाय थासारिखौ नुनो मोनदों हुखुमोरनायखौ बै समाव नुनो मोनदोंमोन थारैनो बे समाव प्रमद बर' आउट होनानै बे समाव हुखुमोरनायखौ नुनो मोनदोंमोन थारैनो बेयो जे जोंनि सम्पद बे सम्पदखौ बेफोरबायदि खालामनाया जोबोदनो मोनसे दुखुनांथाव बाथ्रा होननानै मख'नांगोन आरो बे समावनो कारिगावबो बेफोरबायदि थासारियानो सोरबा सिनाय मोनि दुथाङा बे हाबाखौ मावदों सोरबा सिनाय मोनि दुथाङा बे कारिगाव थानाय जे गेट बे गेटनि जिखिनि अन्थाइ खाम्फानि नेरसोन लिरनानै दोननाय बेखौ हुखुमनाय थासारि एबा बेखौ खोमोरनाय एबा बेखौ बे समाव बोखारनाय थासारिया जोबोदनो मोनसे समाजारि बिजोङाव मोनसे दुखु मोननाय थासारिखौ फोरमायनायखौ नुनो मोनदों थिग बेबायदिनो जों सिगांनि सानाव जेब्ला हाग्रामा महिलारिया सोरखाराव गोदान बिथाङा फैदोंमोन आरो बै समावबो मोनसे थासारिखौ जों नुनो मोनदों बेहाय प्रमद बर'नि जिखिनि मुं फारि लिरनाय बेखौ हुखुमोरनाय एबा बे समाव प्रमद बर' आउट होनानै मोनसे हुखुमोरनाय थासारिखौ जोङो नुनो मोनदों बे भिडिअखौ नोंथांमोना गिबियाव लागै नायग्रोम प्रमद बर' आउट प्रमद बर' तालिबान
गोजाम भिडिअ सिगांनि भिडिअ बे हाग्रामा महिलारि जेब्ला पावाराव फैदों बे पावाराव फैनाय समाव बेफोरबायदि हुखुमनाय मोनसे थासारिखौ नुनो मोनदोंमोन आरो थिग बेबायदिनो बे समाव मख'नांगोन जे कारिगावआव जे हुखुमनाय एबा कारिगाव जाखिनि प्रमद बर'नि जे नाम्बार प्लेट एबा बे गेटनि मुङै गायसनजानाय जे मोनसे मुं लिरथि बे लिरथिखौ बोखारनाया एबा सिनाय मोनि दुथाङा बेफोरबायदि हाबा मावनाया जोबोदनो मोनसे दुखुनांथाव बाथ्राखौ जोङो मख'नांगोन आरो बे आयदाखौ लानानै दासिमबो बे आयदाखौ लानानै दासिमबो जे सोर बेखौ एबा सोर बेनि गुबै दायनिगिरि बे दायनिगिरिखौ दासिमबो मोननाय जायाखै नाथाय बे समाव गोबां सुबुंफोरनियावनो मोनसे साननो गोनां एबा साननायखौ जों नुनो मोनदों जे बेफोरबायदि हाबा मावनाया जोबोदनो इनाय जादों आरो दायनिगिरिखौ थाबैनो साजा होनांगौ होननानै समाजारि बिजोङाव जों लिरनायखौ नुनो मोनदों। प्रमद बर' आउट प्रमद बर' तालिबान